खुलुमबाय दिनै बिमा कालि देवीनि दीपावली फोरबोखौ हादोरजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन खना खनला ओनसोलाव गाजा गोमजायै रं बिरंनि गेजेरजों फालिनायजों लोगोसे बिटिसिनि सदर सहर क'क्राझार नोगोरावबो दीपावली फोरबोखौ रं बिरंनि गेजेरजों फालिदों। दिनै जों क'क्राझार सहरनि जेडी लामानि साखाथियाव समाज सिबियारि सांग्रां आइजो जथिका बायदिनि न'आव दंफैयो। बिथां बायद' जों दान्दिसे मोगा मोगि लागोन। गिबियावनो खुलुमबाय बायद'। दिनै बिमा कालि देवीनि गोथार फोरबो दीपावली फोरबो बे समावहाय बायद'आ रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज होगोन दे? सिगाङावनो गासै बिटिसि बाखिखौ आंनि दीपावलीनि शुभेच्छा थाबाय आरो लोगोसे खुलुमहरबाय रायजो राजाखौ आंनि अननायखौ आं जासिहरबाय शुभेच्छाखौ आं जासिहरबाय। लोगोसे बेबायदिनो जेरै दिनै बिमा कालिनि नामाव दांस्रां दिनै जेरै पहर होदों बयनिबो गोसोआव दिनै जा बिपद खैफोद दंमोन बेफोर थांनानै जेरै बयनिबो गोसोआव पहर रश्मि लोगोसे जि दांस्रां दिनै जि परब बे परबा बयनिबो गोसोआव थाथों। आसा खालामदों बायद'आ दिनै दीपावलीनि गोथार सानावहाय गासै बड'लेण्डबासिनि थागिबि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम जोंनि खौरांनि जोहै गाहाम हामलायथि बावहरदों। बायद'निफ्राय जों फंनैसो खोथा सोंबावनि। दायो बायद'आ संसारनि गोजोन आबहावानि थाखाय मा मेसेज होगोन? आथिखालनि जुगाव लाइमोनफोरा गोबां ड्राग्सजों नाख्रेबजाबाय थादों। सोलोंथाइनि फारसेनिफ्राय लानानै फरायसालियाव थांनाय उन्दै उन्दै गथ'फ्रा आजिखालि बे थासारिजों मोगा मोगि जादों। सार एसे सांग्रां आइजो हिसाबै मेसेज होदो। दा बेखौ बुंनो थाङोबा बहुद गिदिर खोथा बे जोंनि समाजाव मोनसे माने केन्सार बायदि परिणत जादों। दा देरबोनाय जा सेंग्रा सिख्ला गथ'फोर आं बिसोरखौ अर्डार होआ माने रिकुवेस्ट खालामो जाहाथे बे समजों जों मिलायनानै जोंनि जे बे भबिष्यत सेंग्रा आरो सिख्लानि जे बे भबिष्यत थायो जोंनि सम्पतिया मा दा सेंग्रा आरो सिख्ला जे दा देरबोनाय जे लाइमोन जोंनि बिसोरसो जोंनि भबिष्यत। तो बिसोरो गावनि लाइफखौ माने स्पइल खालामा लाबा जा बिमा बिफाया खस्थ' खालामनानै दिनै फोरोंदों बिसोरखौ कलेज इउनिभारसिटि लोगोसे स्कुलाव हरदों बेखौ जाहाथे बुजिनानै जे समाजाव जुदि जों सासे मोजां बेक्ति जानांगौब्ला जोंनि बेक्तित्व थानो नांगौब्ला जों बिमा बिफानि खोथा बुंनायखौ खोनासंनानै दिनै जों मानसि मोजां जानो नांगौबा गियानखौ जों लाग्रोनांगोन। लोगोसे दिनै मालायनि फुस्लायनाय मालायनि बुंनाय बे खोथाखौ लायालासिनो शिक्षाया मा जिनिस दिनै जों शिक्षाखौ जुदि लायाबा जोंनि फैगौ जि जोंहा सम फैगासिनो बेखौ जुदि सुद्रायनो नांगौब्ला जों प्रथमाव जोंनि शिक्षा दिक्षा गियानखौ जों आहरन खालामनांगोन। गतिके गियानखौ लाग्रोनासो जों बबे जिनिसा मोजां बबे जिनिसा गाज्रि होनबासो जों मोन्थिनो हागोन। दा आंहा बेखौनो खावलायनाय थाबाय जे जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ बे जिनिसखौ बुजिनानै दिनै जों स्कुलाव थांनो होननानै बहाबा थांनानै दिनै जुदि जौ लोङोबा ड्राग्स जायोबा बे अत्यन्त मोनसे जोंनि जातिनि थाखाय बा जोंनि मोनसे इयुथ माने जेनेरेसननि थाखाय बे धंसनि मोनसे लामा होननानै आं सानो। बायद'आ खौरांगिरिनि जोहै दिनै बेसेन गोसा खोथा फोरमायथिबाय। হয় আপুনি যি কথা কৈছে সঁচাকৈ এইটো সঁচা বুলি মই ক'ব লাগিব কাৰণ মা কালী হৈছে আমাৰ মানে শক্তিৰ গিৰি বুলি কৈছে। মই মাক যি খোজোঁ বা আপোনালোকে যি খোজে সেইটো পায় বুলি আমি বিশ্বাস কৰোঁ বা মই নিজেই বিশ্বাস কৰোঁ এইটো সঁচাকৈ হয় বুলি। আজিৰ দিনত দেখা গৈছে ইয়াত আজিৰ দিনত সমাজত পূজাৰ মাধ্যমেৰে সমাজ সমাজ কৰি তুলিব বাইদেউ আপুনি কি ক'ব বিচাৰে আজিৰ দিনত? নাই আমিতো আজি দীপাৱলী বুলি ক'লে আমি পোহৰৰ দিন বুলি জানো। যি মানে বেয়া যি থাকে সেই বেয়াবোৰ গুচি গৈ আজিৰ দিনৰ পৰা এক পোহৰৰ যিকোনো ঘৰখনত যি পোহৰ পৰে বা পোহৰ লগোৱা হয় সেই পোহৰটোৱে আমি মানে প্ৰথম আমাৰ ভাল দিনটো আমি পাওঁ বুলি আমি ভাবোঁ। আপুনি ৰাইজক কি মেছেজ দিব? মই মেছেজ এইটোৱে দিওঁ যে ৰাইজক আজি যেনেকুৱা পোহৰ সকলোৰ ঘৰে ঘৰে আজি পোহৰ হৈছে ৰশ্মি দিছে সকলো ৰাজ্যৰ যেনেকুৱা মানে পোহৰ পাইছে চবে ঘৰখনত যেনেকুৱা এন্ধাৰ গুচি পেলাই পোহৰ হৈছে সেই পোহৰত যেন সকলো ৰাইজে আনন্দিত হৈ এই মানে ফেষ্টিভেলটো উপভোগ কৰে আৰু লগত সকলোৰে যেন আনন্দিত হৈ মানে নিজৰ ল'ৰা ছোৱালী চবৰ লগত আনন্দভাৱে যেন এই উৎসৱ পালন কৰিব পাৰে মই সেইখিনি মেছেজ দিম। থ্যাংক ইউ ম্যাডাম। থ্যাংক ইউ ম্যাডাম।
गोजोन्थों